खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि दिनै 1 जानुवारि 2023 मायथाइनि गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर'नि सोरां मन्जु थियेटारआ दिनै 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 1 अक्ट'सिमाव 50 बोसोराव आगान होबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथाव बाथ्रादि बे सोरां मन्जु थियेटारआ गोबां जेंनाजों जुजिनानै सोरखिबोदों होनना थियेटारनि सामलायगिरि मानाव गेदेर चन्द्रकान्त मुसाहारि बिथाङा फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया 31 दिसेम्बर सुनिबारखालि सिक्किमाव रौवानि वाल बायसिन जानानै सानै खामानि मावग्राफ्रा जायगायावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया सोनाब सिक्किमाव जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समाव खामानि मावग्राफ्रा गासै 7मोन, नाथाय 3 सुबुंफ्रा खुनुरुखुम खारग'नानै जिउ रैखा मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया सुनिबारखालि आसामनि मोनब्रै जिल्लानि गेजेराव बिटिआरनि तामुलपुर जिल्लाखौबो आसाम सरकारा बोखारफिननाय जाथायनि सायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला तामुलपुर जिल्लाजों लोगोसे मोनब्रै जिल्लाफोरखौ आसाम सरकारा दान्दिसे समनि थाखायल' बोखारथ'दों आरो बियो दिल्लीयाव समस्ति दाफामफिननायनि सोमोन्दै सावरायनाया थि थांखियाव फैब्लानो बे मोनब्रै जिल्लाया आलादा महर मोनफिनगोन होनना फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं बाक्सायाव हानि मोनथाय मोननांगौनि दाबिजों आगसुनि गोख्रों धरना हाबाफारि। मख'नो गोनांदि बाक्सानि निखासियाव गरखा फरायसा आफादनि बानजायनायाव मैया गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। आगसुनि आफादगिरि मानगोनां अर्जुन सेत्री बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि हा मोनथायनि दाबिखौ मावफुङाब्ला फैगौ बिसायख'थियाव बिटिआर सरकारनो फिन्नाय होगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाव थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।